दिनै मिरु बर' थुनलाइ आफादनि मोनसे जोबोद गोनांथार मेल जोंनि गुवाहाटीआव थानाय हारिमुवारि थुनलाइयारि आरो समाजारि जि बिथांखि बेवहाय जालांदों आरो बे मेलाव बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जायफोर लोब्बा आफाद जेरै बर' फरायसा आफाद आरो लोगोसे जोंनि गुदि बर' फोरोंगिरि आफाद बिथांमोनाबो बाहागो लायो आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों दिनै जोबोद गोनांथार आयदा जाय आयदाखौ जों बयबो मिथिगौ जे आसाम सरकारा माने बर' बिजों बा असमिया बिजों बा बिमा रावनि बिजोंनि फरायसालिफोराव बिगियान आरो सानखान्थि आयदायाव इंराजि जि जाबसिनना होनाय इंराजि रावनि जि खालामनाय बेनि सायाव जोबोद गोथौ आरो गुवारै सावरायो आरो सावरायनायजों लोगोसेनो दिनै जोङो मोनसे बाथ्राखौ जयैनो जों बयबो बुंदों जे आसाम सरकारा बिथांमोननि जि मोनसे बिथांखि इंराजि रावजों बानायनाय बे मोननै आयदाखौ बेखौ थाबैनो बोखांनांगौ बेखौ दिनै जों थांखि लादों आरो सरकारखौ बेनि थाखाय जोङो खावलायनाय जादों। सरकारजों आगोलावबो सावरायनाय जादों नाथाय जोङो नुदों जे आसाम सरकारा गाहायै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथाङा बेखौ बारा गुरुत्व होआखै आरो लोगोसे आसामनि जि गिबि मन्थ्रि चिफ मिनिस्टार बिथांजोंबो आगोलाव सावरायनाय जादोंमोन नाथाय बिथाङाबो बे बेलायाव बारा गुरुत्व होनायखौ जों नुनो मोनाखै। दा बेनिखायनो जिहेतु जोंनि बे मोनसे मोनथाय आरो बर' रावा जाबाय भारत संबिजिरनि 90 फारियाव थिसनजानाय मोनसे राव बे रावखौ जों मालाबाबो गोमानायखौ जों लुबैयो। जों बे रावखौ जोबोद खस्थ'नि गेजेरजों जों बिजों महरै मोनदों बे बिजोंखौ जों खोमानायखौ जों लुबैयो। मानोना जों दिनै जि नुनो मोनदों जे आसाम सरकारनि जि पलिसि बे पलिसिया जुदि माने एक्जिकिउट जायोब्ला बेखौ जुदि मावफुंनाय जायोब्ला जोंनि बर' बिजोङानो लासै लासै जोबलांगोन। बर' बिजोंनि जायगायाव इंराजि बिजों फैगोन बेखौ जों नुहुरदों। बेनिखायनो जों बे गिलु बालु मोनसे थासारिखौ जोङो फैनायखौ मालाबाबो लुबैया। जोंनि हारिनि राव थुनलाइ हारिमु सिनायथिखौ जों जोबनायखौ मालाबाबो लुबैया। बेखायनो जोङो बोरै हायो सरकारजों जोङो सोमोन्दो लाखिनानै जोङो रायज्लायबाय थादों नाथाय सरकारनिफ्राय जेरैबायदि जोङो रेसपन्स मोननांगौ बेखौ मोनथ'वाखै। नाथाय जों दासिमबो आसाबादि जे सरकारादि जोंनि जि मोनसे हास्थायनाय लुबैनाय जे बर' रावजोंनो जोङो 6निफ्राय बिगियान आरो सानखान्थिखौ बर' रावजोंनो सोलोंगोन बर' रावजोंनो फोरोंनायनि खाबुखौ होनांगौ बे जोंनि आसाम सरकारनिसिम रोखा रोखा बा क्लियार काट मोनसे दाबि जों बेखौनो कमप्रमाइज खालामनो लुबैयाखै। दिनै गोदान सोलोंथाइ बोसोरा जागायनाया 6 मास जागायबाय बा हाफ यारलि एग्जाम जानोसै बे समसिमहाय बर' बिजोंनि लेखाखौहाय दासिमबो आसाम सरकारनिफ्राय होगोन बायदिखौ नुवाखै। बे बेलायावहाय मा बुंगोन? जों बेखायनो दिनै सावरायदों जों दिनै बेनि सायाव गोथौ आरो गुवारै सावरायदों आरो जों दिनैहाय बे आसाम सरकारखौ एखेबारे रोखा रोखा जोङो बेखायनो बुंदों जे जोंनो इंराजिनि जायगायाव आगोलनि जि बर' बिजाब बेखौ होनांगौ। बिथांमोना जायफोर बिजाबखौ रानदोंमोन बे बिजाबखौ बोखांफिननांगौ।